प्रेक्टिकल बसुmatary नोंथाङा मानो बेबादि भिडिअ बानायबाय थायो जल हस्तिफोर बायदि वां वां खुगा सिनानै रागथोंनो नोंथाङा एसे भिडिअ बानाय मोजाङै बानायना आरो भिडिअ बानायनायनि थाखाय बादा गैया एसे मोजाङै बानाय नाथाय बे प्रमोद बरो आरो दिपेन एक्चुअली प्रेसिडेन्ट दिपेन बरो प्रमोद बरो बिथांमोननि सायाव नोंहा बुंनायनि मा पावार दं मा मोनथाय दं आरो नोंहा बर'नि सायाव बिसोर बादि होनो हानाय मा अबदान दं भिडिअखौ नायनानै ला नोंथांमोन प्रेक्टिकल ब्रादारनि सायाव गरम आपडेट मोनसे फैलायबाय सासे ब्रादारा रिप्लाय होदों प्रेक्टिकल ब्रादारनि मोनसे भिडिअआ भाइराल जादों माने निउसाव जों नुनो मोनदों आंनि हिन्जावखौ नुयोब्ला खुदै गगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदों दा बेनिनो सायाव सासे ब्रादारा रिप्लाय होदों नोंनि हिन्जावा बेफोरबायदि खामानिबो रोङा दामानिबो रोङा खामानिबो मावा माबो मावा न' सिङावल' हाबसिना थाबाय थायो बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै जास्ट आंना आपडेट नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा प्रेक्टिकेलाथ' माने बेखौ आङो बुंनो थांला जे बियो UPPLT दोङो ना BPFT दोङो दा बेखौ खोनानो मोननाय बायदिब्लाथ' जों नुनो मोननाय बायदिब्लाथ' माने पलिटिक्सआव हाबफैबाय बायदि आरोना माने सिगांबो दंमोन खोमा बेथ' सर्ट मुभिसो बानायबाय थायो प्रेक्टिकेला नंगौना नङा नोंथांमोनथ' मोनथिखायो सर्ट मुभिनिफ्राय बियो दा नों बोरै बेफोरबायदि पलिटिकेलाव फैखो होननानै गोबां मानसिया बुंदों UPPLआव दङमोन UPPL हान्जाखौ गारनानै दा बियो फिन BPF हान्जाथि फैदों ओमफ्राय गोबां बाथ्रा बुंदों UPPLनि बागै दा बेनिनो सायाव गोबां मानसिया रागा जोंदों सोरबा मोजां मोनदों सासे कमेडियान एक्टरा बेफोरबायदि बाथ्रा बुङो नामा होननानै दा आंहा बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै ला सब बयनिसिमबो गिबियावनो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आं सासे ब्रादारनि आपडेटखौसो होगोन नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे कमेन्ट खालामनानै फोरमायहर दे लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन दा नायग्रोनानै लादो दा प्रेक्टिकेलखौ आं बुंनांगौ खोथा गैया आरो आं नैबे भिडिअआव बुंखायो बा सानफ्रोमबो आं भिडिअआवनो बुंखायो आंहा सोरबा पलिटिक्सनि लानानै हेंथा हेंथि गैया बा UPPL हान्जायाबो जोंनिनो आरो BPF हान्जायाबो आंनिनो आंहा गेजेरथिं दङ दे लोगोफोर रावजोंबो हेंथा हेंथि गैया आङो बेफोरबायदि साइलेन्ट भटारबो नङा माबाबो नङा आंना एकदम थाल्ला थुल्लाखा आं खोन्थायाबो आरोना माने सोरनो सापर्ट दं माबादों आंनिया बेफोरबायदि नङा आंना मोननैखौबो सापर्ट सोरखौबा हेल्प खालामनायबानो आंबो गोजोननाय मोनो आरोना आं हेल्प मोनदालागैमोन जोंनि बर' BTR बा बर' BTCआव बेफोरबायदि सोरखौबा लामा खामा बा सोरनिबा लेट्रिं सेट्रिं एसे होयोब्लाबो मोजांखौनो मोनो जोंनि बर' रायजोआव आरोना दे नायग्रोना ला भिडिअखौ प्रेक्टिकल बसुmatary नाथाय बे प्रमोद बरो आरो दिपेन एक्चुअली प्रेसिडेन्ट दिपेन बरो प्रमोद बरो बिथांमोननि सायाव नोंहा बुंनायनि मा पावार दं मा मोनथाय दं आरो नोंहा बर'नि सायाव बिसोर बादि होनो हानाय मा अबदान दं नों सासे आर्टिस्ट जानो हागौ नाथाय नोंहा सावथुन मुलुगाव मा अबदान दं नों खालि ससियेल मिडियायावल'सो शर्ट मुभि बानायो नंगौना नङा ससियेल मिडियायावल'सो नोङो घन्टी फाग्लाफोर बादि भिडिअ बानायो साइज गैया बाइस गैया राखथों रासि बादल' खुजल' मोख्राफोर बायदि मोख्राबो बिदि बादलाबायबावा मिस्टार प्रेक्टिकल बसुmatary नाथाय नोंनि बेबायदि आखुखौ नुनानै गोबां मानसिया बांसिनानो मिनियो आरो हे माबायदि फाग्ला मानसि बिलाय बे माबा एक्टिं जादों नामा होननानै मिस्टार प्रेक्टिकल बसुmatary प्रमोद बरो बायदि नेता बा डायनामिक लिडार मोननो थाखाय गोब्राब दङ मिथिबाय दिपेन बरो बायदि सासे हारिनि सिनस्रि आबसुखौ दैदेननो हाग्रा नेता मोननो गोब्राब दङ बिसिनि हिस्टरिखौ नाहर बिसोरो मा मावबोदों मिथिबाय माबायदि मावबोदों आरो नों मा मावबोदों बेखौबो नों सिन्था खालामनानै नाय मिथिबाय प्रेक्टिकल मिस्टार एक्चुअली नों बिदि गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थायोब्ला नोंखौहाय मानसिफ्रा फाग्लासो होनना बुंगोन मिथिबाय
मानो होनब्ला नोङो बेबायदि इउपिपिएल बा बे प्रमद बा बर' बायदि मानसिनावनो नोङो बिटिसि इलेक्सननि सिगां थांनानै आथिं हमैनानै माबा मोनसे उसुबिदा जाथारदोंलै आंहा होननानै 5 लाख थाखा नोङो लायदोंमोन। बे 5 लाख थाखा लायनायजोंनो नोङो अल्ट' सेकेन्ड हेन्डबो बायफैदोंमोन आरो बेजोंनो नोङो हाबाबो लादोंमोन। नंगौना नङा? बे 5 लाख थाखाजोंनो नोङो हाबाबो लादोंमोन। एमारजेन्सि हाबा जाय नोङो गिबि गोसथोनायखौ गारखोमानानैहाय नोङो गुबुन हिनजाव सासे लाबोनानै नोङो हाबा जबरदस्ति खालामखोमानो एमारजेन्सि खालामखोमानो नागिरदोंमोन। नाथाय समाजा नोंखौ एसे बेरेखा खालामदोंमोन। मानो होनोब्ला नोंनि गोसो थोनाय दंखायो, फैलायखायो, थाफैलायखायो, थांलायखायो, जाखानायबो दङ। दा बेफोरखौ गिनानै समाजा गिनानै हाबा होनो थाखाय नोंखौ गिदोंमोन। मिथिबाय मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी, उनाव नोंनि बे गोसो थोनानै गारबोनाय हिनजावनि अथराइज मोननानैसो नोंथांखौ हाबा होनाय जादों। नोंथाङा एसे लाजिनो सोलों। बेबायदि गिदिर नेताफोरनि सायाव नों खोथा दाबुं। जोंफोरबादि उन्दै उनलामनि मानसिनि सायाव नों खोथा बुंनो हागौ, नाथाय बेफोरबायदि मानसिनि सायाव नों खोथाखौ दाबुं। मिथिबाय? प्रमद बर' बायदि नेता दङ नामा? 1950 सालाव दिल्लीयाव बागुरुम्बा मोसाहैग्रा बुरै आइजोफोरनो गिबि खेब मोसाहैग्रा बिथांमोननो प्रमद बर'आ मान बान्था होदोंमोन। हाग्रामाया 17 बोसोराव होदोंमोन नामा? सोरनो मा मोनसे होफैग्रा हाग्रामाया 17 बोसोराव? खालि गावजों गाव दानलाय बुलाय, होसोलाय सिथारलाय, साहानि खोला थांनो हाया, खोलाहानो साहा फैनो हाया, सानजाहानो सोनाबहा फैनो हाया, सोनाबहानो सानजाहा थांनो हाया, बिदिल'सोमोन। देखो प्रेक्टिकेल भाई, नोंथांनि गोबां माने बाथ्राफोरनि सोमोन्दै जों मोनथिगौ, नाथाय गासैबो बाथ्राफोरखौ बुंजोबनो जों लुबैया। नाथाय नोंथाङा जे मोनसे बाथ्रा बुंबावदों जे आंनि हिनजावा आंनिफ्राय 11 बोसोर उन्दैसिन, जोबोर समायना, बेखौ इउपिपिएलनि नेताफोर आरो आइटि सेलफ्रा नुयोला खदै गगोन होननानै। नैबेनो नै आहा, नोंनि हिनजावखौ नायनानै जों रावबो खदै गवा। नों मानो बेबायदि राजनितिकआवलाय नों गावनि हिनजावखौलाय लाफानांगौ जाखो? राजनितिकआव नों गावनि हिनजावखौ मानो सोसननांगौ जाखो? न'आवनि मेटार बियो। जोङो मोनथिगौ नोंनि बुंनाय बाथ्राया सैथो। माने इउपिपिएलनि नेता लिडारफ्रा बा आइटि सेलफ्रा नोंनि हिनजावखौ नुयोब्ला खदै गगोन। नंगौ, बेबायदि खदै गजानो गिनायनि थाखायनो नोंथाङा गावनि हिनजावखौ खामानि मोनसेबो मावहोआ। न' सिङावहाय बाक्स'जोबनानै दोनो, न' सिङाव गुन्दुर दोनबाय थायो। जानोब्लाल' थमफ्रा ओंखारो बिखुनजोनि मावनायखौ। सिथ्ला मोनसे सिबा, थुसि मोनसे सुवा। मानसिफोरखौ नुजानो गिनानै नोङो बेबायदि न' सिङाव जोबनानै दोनो नामा? मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी। जेखि जाया नोङो बेबायदि गावनि लाइफ पार्टनारखौ बेबायदि पलिटिकेलाव बोनानै दालाबो। नोङो नोंनि सिमांखौथ' जों बयबो मिथिखाबाय जे नोङो बोसोरावनो 6, 7, 8, 9, 10टा 50टा गारि सोलायनो गोसो। बे स्कर्पिय' बोरायखौ मोननो थाखायसो नोङो हाग्रामानो थांदों। मानोना नोंहा गोबां गिदिर गारि लानायनि सिमांबो दङ, नङासै होनब्ला? देखो भाई, नोंखौ हामजानानै, नोंखौ मोजां मोननानै मानसिफ्रा नोंनि उन थांफानाय नङा। नोंनि कारेक्टार आरो नोंनि बेकग्राउन्डखौ नायग्रोगोन, बिनिफ्रायसो नोंजों थांगोन। नोंथाङा माबायदि नेता? नोंथांनि बिपिएफनि नेताफ्रा नोंखौ लानानै लाजिबायसो। दाखालिबो सासेयाथ' प्रेक्टिकेला जोंनि इउपिपिएलआव माहायनिफ्राय फैखो?
बिनि थाखाय जोंनि माबा बिपिएफआव खामानिबो गैया आरो खिबो गैया होननानै नों बुंजाबाय नों लाजिनांगौसैमोन मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी मोनथिबाय नों लाजिनांगौसैमोन नाथाय जिबनाव मालाबाबो बे प्रमद बर' आरो दिपेन बर'मोननि सायाव नोङो बेबायदि इलिगेल गोदाव सोराव बाथ्राफोरखौ दाबुं बेबायदि बाथ्राखौ बुङोब्ला जों मा होनो गुबुनारिफोरनि सिगाङाव लाजिनांगौ जायो नोंबोनो सासे बर' बाबु प्रमद बर' सारनि अबस्थाया दा अमा बेगें गोदोनायाव थाबथानाय बायदि जाबाय आरोखि ना जादेरनो हायो ना बुंनो हायो ना रायलायनो हायो माने इउपिपिएलआ खुनु मोनसे एजेन्डा गैला रायजो राजानाव मा होननानै भट बिबावनो जेबो बिसिना एजेन्डा मथ' गैला प्रमद बर' सारहा 25 बोसोर बिटिसिनि चिफ जानायनि सिमां दंमोन आरोखि आं बेखौ इउपिपिएलनि नेताफोरनाव आबसुनि नेताफोरनाव सिरि सिरि सोंखोमानानै माने नायबिजिरनानै मिथिदों बिथाङा प्रमद बर' सारा 35 बोसोर बैसोआवनो सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जादों खायदा खायसि खालामनानै ओमफ्राय 10 बोसोर खुनुरुखम एखेबारे दिन्थिफ्लानानै नंखाय खोथा बुंनानै बियो 2025आव 45 बोसोराव बियो माने बिटिसिनि चिफ जादों आरोखि बिटिआर एकर्ड खालामफ्लानानै बुरखायनानै आबसुखौ थगायनानै आबसुनि नेताफोरखौ बुरखायनानै बियो बड'फानि सिमां जे सेपारेट स्टेट बेखौ बियो दंस' खालामबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ खालामबाय दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो ना आन्दालन खालामफिनजायो माने आबसुखौ बियो दग' मग'आव दोनबाय आरोखि दा बिथांनि सिमाङा जोब्बाय माने बियो एखेबारे गसंनो हाला थैनाय बायदि जाबाय आरोखि नोंथांनावहाय माखासे इउटुबारफोरा दाखालिनि स्टेटमेन्टआवहाय गोबां माखासे खोथाखौ बुंनायखौ नुनो मोनदों सासे हारिनि एक्टर जानानैहाय उदाङै माने पार्टियावहाय लोब्बा लाखिनानै आच्छा आंहा मोनसे पलिटिक्सनि सिमांसो दंखायो आङो माने कालसाराव बिदि पार्मानेन्टलि गान खननानै एक्टिं खालामनानै जागोन बा मावलांगोन आंहा बिदि गैया आं दिनैसिम खुनु दामग्रा देग्रा हेन्डजों प्रेक्टिसबो होफेराखै आंखौ मानसिफ्रा लेंहरो आं डाइरेक्ट गानखौ खननानै डायलग होनानै फैयो आरोखि आंहा खुनु बिदि कालसारनि सारेगामा प्रेक्टिस गैया एक्टिंनि ट्रेनिं गैया आंना डाइरेक्ट गोदोनिफ्रायनो माने गोदोथ' होनजाला 2015, 14, 13निफ्रायनो आंहा डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानानै माने पार्टिखौ सापर्ट खालामनाय माने केम्पेइनाव ओंखारनाय माने पार्टिनि थाखाय जा हायो खामानि मावनाय गान खननायजों डायलग होनायजों पार्टिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायजों आंहा बे आंनि सिमांखा दा आंखौहाय मानसिफ्रा गुबुन सानो गाज्रि बुङो फाव फान्दायो ना आंनि माबा माबि गाज्रि बानायफ्लानानै गाज्रि पिक्सार खालामनानै ससियेल मिडियायाव फाटायो बे गावसिनि खोथा आङो आंनि खामानिखौ आंनि सिमांखौ आङो मावफुंलांगोन आरोखि फैबाय थानाय समावहाय उननि समावहाय नोंथाङा खाबु मोनोब्ला 10 बा 15 बोसोरसोनि उनाव नोंथाङाबो इलेक्सन गेलेनो माबा दं नामा नङा बेथ' उनाव जागोन आंहा एथ' बिदि गिदिरबो सिमां गैया माने उनावहाय मा जायो बेखौ इसोरा मिथिसिगौ आरोखि थेंक इउ